थाखाय जोंनि आफा इसोरखौ हामबाय होदों। दिनैनि मोनाबिलिनि सार्भिसखौ दैदेनलांनाय चेयारपारसन, सफैनो हानाय जोंनि मानव गेदेर एरिया पास्टर, जोंनि खाथि गिर्जानिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां नोंथांमोन, गुबुन गुबुन गिर्जानिफ्राय सफैनाय फोथायारि नोंथांमोन, बे गिर्जानि मानव गेदेर दैदेनगिरि नोंथांमोन, इसोरखौ खुलुमनो सिबिनो फैनाय नोंथांमोन, मिउजिशियान आरो क'यार टीम, बयनिसिमबो ख्रीष्ट जिसुनि मुङावहाय बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन BBCनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिनाय जाबाय। जोङो मैया मोनानिफ्रायनो मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै सोलोंनाय जादों। बे आयदायानो जाबाय जोबनाय बोथोराव मा फारिलाइ जालांगोन जों बेखौ नायनाय जादों। जोङो जागायनायावहाय जोङो प्रभु जिसु ख्रीष्टनि जोंखौ जोमैयाव लांनो फैनाय रेपचार बे आयदाखौ लानानै जोङो सुरु खालामनाय जादों। आङो बे आयदानि सायाव मोनसे नक्साबो खालामनानै लाबोनाय जादों। अबयसे मोनानि समाव बेखौ नुनो हाया। नोंथांमोना इच्छा जायोब्ला गाबोन सानाव नायनो हागोन। आरो जोङो बे सिगांनि गासैबो फारिलाइखौ जों नायनो सम गैयैखाय जोङो सिदायै नोंथांमोननि होनाय आयदाखौ बेस खालामनानै बे मण्डलिनि मुगा, ग्रेस मुगा, अनुग्रहनि मुगाखौ लानानै जोङो जोंनि सोलोंनायखौ सुरु खालामनाय जादों। आरो जोङो बुंदोंमोन बे अनुग्रहनि मुगाया माब्ला जादों? बे जानाया जाबाय जिसु ख्रीष्टआ बे मुलुगाव फैनायजों अनुग्रहनि मुगाया जागायदों। पवित्र आत्माखौ बे मुलुगाव थिनहरनायजों मण्डलिनि मुगाया सुरु जादों। जों बेखौ नायनानै जोंनि रेपचारनि जि मोनसे टपिक, बे टपिकखौ जोङो मैयाहाय नायनाय जादोंमोन। मैयानि समाव जोङो बेखौबो क्लियार खालामनानै होनाय जादोंमोन। गोबां समाव जोङो रेपचार आरो सेकेन्ड कामिं बे बिसयखौ जोङो गोनो गोथो जायो। बेखौबो जों बुंनाय जादों जे जों फोथायारिफ्रा जिसु ख्रीष्टनि नैथि बार फैनायखौ जों नेनानै थायाखै, किन्तु जिसु ख्रीष्टनि रेपचार जोमैयाव जे फैनानै जोंखौ लांनो फैगौ बेखौ जोङो नेनानै थागासिनो दं। जों बेखौ सोलोंनाय जादोंमोन। रेपचारा माबायदि जागोन आरो रेपचार जायोब्ला मोननै गाहाय बिसयफोर जागोन, जों बेखौ सोलोंनाय जादोंमोन। मोनसेया जाहैबाय जायफ्रा जिसु ख्रीष्टजों लोगोसे उरायखोलांगोन। प्रथम जिसुखौ लोगो मोननाय मानसिफ्रानो मण्डलिनि मुगायाव थैनानै थांनाय गोथार मानसिफ्रा हाखरनिफ्राय सिखांफिनगोन। आरो जों गोथाङै थानायफ्रा दिनैनि बे हराव जिसु ख्रीष्टआ फैयोब्ला मेगन मोख्रेबसेयावनो जों उरायखोलांगोन। जों बेखौहाय नायनाय जादों। आरो जेब्ला बे रेपचारा जागोन, मोननै गाहाय बिसय जागोन, जों बेखौ नायदोंमोन। मोनसेया जाहैबाय बे बुहुमाव थालांनाय मानसिफोरनि लागै 7 बोसोर महाक्लेशा जागोन। आन्थाय बे एखे समावनो जाय बेक्तिफ्रा जिसु ख्रीष्टजों लोगोसे उरायखोलांबाय, जिसु ख्रीष्टजों लोगोसे थाहैनो थांबाय, बे मानसिफोरनि लागै मोनसे बिसार जागोन। बे बिसारखौनो जोङो बिमा जाजमेन्ट एबा जाजमेन्ट सीट अफ क्राइस्ट होननानै जों नायनाय जादोंमोन। जाय बिसारा जोंनि मावनायनि लागै बियो बान्थाखौ होनाय जागोन। मोनबा रोखोमनि मुकुटखौ बियो जोंनि मावनाय बायदि जोंनो होगोन। जों बेखौहाय नायनाय जादों। आरो दहाय सानजौफुनि समाव जों नायदों 7 बोसोर महाक्लेश। बे महाक्लेशआव माबायदि जागोन आरो एन्टिख्राइस्टआ माबायदि रुल खालामगोन आरो बे एन्टिख्राइस्टआ ख्रीष्ट बिरोधिया सोर, जों बेखौ नायनाय जादों। दिनै मोनाबिलि समाव जों नायनि बे 7 बोसोर महाक्लेशनि आधा बाहागोआव जागोन जाथायखौ जों नायनि। जों दहाय नायदोंमोन 7 बोसोर महाक्लेशखौ मोननै बाहागोआव राननाय जादों। मानोना जेब्ला रेपचारा जागोन, बे समाव ख्रीष्ट बिरोधिया इसोरनि मन'नित खालामजानाय इजराइल हारिफोरजों सान्थिनि रदाय खानाय जागोन। आरो बे सान्थिनि रदायखौ जेब्ला 3.5 बोसोर बाहागोआ जोबनानै थाङो, अब्ला बे सुक्तिखौ बोखारनानै उदखारि रायजो सासन खालामनाय जागोन। जोङो नैबे सेकेन्ड 3.5 बोसोराव जागोन जाथायनि बिसयखौ लानानै जों नायनि। दिनै मोनाबिलियाव जोङो नायनि 666
जाय बिसयखौ लानानै जों गोबां समाव भुल धारना खालामो, गोबां समाव भुल शिक्षाबो जानो नागिरो, गोबां समाव जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जायो, गोबां समाव जों मिसआन्डारस्टेन्डिं जानानै जोङो भुल लामाथिं समाव जों थांनो नागिरो। दिनै जोङो बे सेकेन्ड 3.5 बोसोर भागाव जानो गोनां बिसयखौ लानानै जों नायनि बे 666 बिसय, जाय बिसयखौ लानानै जोङो दिनै गिग्लुंनो हमो। दिनै मोनाबिलिनि समाव जों बे आयदाखौ दसे सम नायनि। जोङो इसोरनि रावखौ सोलोंनो थाखाय नुजाहोजानायनि 13 अध्याय 18 पदखौ जोङो फरायनानै लानि। नुजाहोजानाय रेभेलेशन चैप्टार 13 verse 18 खौ जों फरायनि। बेखौ मिथिनो गियान नांगौ। साननो गोरोंफ्रा बे जुनारनि अनजिमाखौ दिहुनथों, मानोना बे अनजिमाया मानसिनि मुं, बे अनजिमाया 1466। बे इसोरनि बायखोखौ बुजिनो फै जोङो प्रार्थना खालामो। अनसुला इसोर जिउ आफा, जोङो बे मोनाबिलिनि समाव नों गोथां इसोरनि खाथियाव फैदों। नोंनि बायखोखौ सोलोंनो जोङो ज' जादों आफा। दिनै मोनाबिलिनि समाव नोङो जोंनो मा फोरोंनो इच्छा दङ, जोङो नों गोथां इसोरनि खाथियाव गंग्लायै गुग्रुबदों आफा। नोङो आंखौ नोंनि पबित्र आत्माजों सुफुंनानै नों खोथाखौ बुंदो। बे जोबनाय बोथोरनि बिसया जोबोद आफा क्रुसियेल मोनसे बिसय, जाहाथे बयबो बुजिनो हानाय बायदि नोंनि बाथ्राया नोंनिफ्राय फैथोंसै। नोंनि पबित्र आत्माजों बयखौबो नों बुजिनो हानाय जिउखौ नों हरदो, जाहाथे जोङो नोंनि बायखोखौ बुजिनानै गोख्रोङै फोथायनानै नोंखौ नेनानै थानो हानाय बायदि दिनैनि मोनाबिलिनि गेजेराव जोंनि गेजेराव नों खामानि मावदो। बे गुसुं आरज हामबाय होनायजों जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो आमेन। जोङो बयबो मानसिफ्रा गोरलै समनिफ्रायनो जायफ्रा ख्रिस्टियान, जोङो 666 बे इनपारफेक्ट मोनसे नाम्बार, बे 666 नाम्बारनि बिसयखौ लानानै जों गोबां खोनाबोबाय आरो गोबां समाव जोङो बे 666 नाम्बारखौ लानानै जों गिनाय मोनो। बियो माब्रै जागोन आरो जोङो बे नाम्बारखौ लाफ्लांबाय नामा समाव जोङो गिनाय मोनो। सम सम जोंनाव बेबायदि बारहुंखा फैयो। समाव जोंनि मानसिफ्रा बुंनो हमो, बल पेनाव थानाय माखासे सिनफोर, ट्रेडमार्क, बेखौ लानानै समाव गिनो हमो जे बियो 666 होननानै। साबोन एबा पेकिं कभारफ्राव थानाय बे ट्रेडमार्कफोरखौबो सानो माखासेफ्रा। माखासेफ्रा बुंनो हमो माइक्र'चिप्स, बे 666 जाबाय। सोरबाया बुंनो हमो जब कार्ड नांगौ, 666 जाबाय। सोरबाया सानो आधार कार्ड, मानोना आधार कार्ड नङाब्लानो जोंनि गासैबो खामानिया जानो नामायिखाय समाव सानो बे बुंनाया जोबनाय बोथोराव 666 जि नाम्बार, बेखौ लायाब्ला बायनो फाननो मोननाय नङा, बेनोखा समाव जों सानो। समाव जोङो गेट पास, एन्ट्रि पास, बेफोरखौबो जोङो सानो। सम सम जोङो साननो हमदों, रिसेन्टलि जोंनाव कभिड भेक्सिनेसन सुनाया 666 होननानै जों समाव सानदों। समाव मानसिफ्रा सानदों बेखौ लानाया पाप जाबाय, जोङो सोरगोरायजों मोननाय नंलिया, जों गोरोन्थि मावबाय होननानै समाव मानसिफ्रा बुंनो नागिरदों। समाव मानसिफ्रा गिख्रंनो नागिरदों जे बेखौ लानायजों जों नोरोङाव थांनांसिगोन, बेखौ थुजानायनि गेजेरजों जों गोरोन्थि मावबाय, मानोना बियो 666 जों कानेक्सन दङ होननानै सोरबा सोरबा मानसिफ्रा बुंनोबो नागिरनायखौ जोङो इउटुबफ्राव नुनो मोनदों। गोदोनि 10-12 बोसोरनि सिगां जोंनि थुक्राझार एरियायाव मोनसे गामियाव बेबायदि मोनसे जाथाय जादोंमोन। जेब्ला बे समाव 666 एसे हांगामा जादोंमोन, मानसिफ्रा गोबां गिख्रंदों जे 666 फैखाबाय, 7 बोसोर महाक्लेशा जासिगोन, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लांनो फैसिगोन होननानै बे समाव गोबां हांगामा जादों। आरो बे समाव सासे मानसि दङमोन
जायहा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे सेंसन मोनदों आरो बे सेंसन मोननाय फैसाखौ चेक महराव बियो मोनदोंमोन जानो हागौ खोनानो मोननाय बादिब्ला बियो बुजिनो मोनदों जे गभर्नमेन्टनिफ्राय फैसा मोननाया बियो 666 बे ग्रान्ट मोननाया बेखायनो आङो बेखौ लाया होननानै बियो बे चेकखौ बिसिनानै गारदों होननानै जों खोनानो मोनदों बियो सानदों जाहैबाय आङो बे ग्रान्ट गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय ग्रान्टखौ लानानै आङो नोरोङाव थांनांगौब्ला आङो मानोथो बेखौ लागोन माखासे समाव जों नुदों जि जब कार्डनि फैसा हाबनाय माखासेफ्रा बुंनो नागिरदों दा बियो 666 जोङो बेखौ लायोब्ला नोरोङाव थांनांगोन होननानै गोबां मानसिफ्रा दिनै बेफोरबायदि सुबिदा गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय सुबिदाफोरखौ दिनै उइथड्र खालामनाय एबा लायालासिनो थानायखौ जों दिनै नुनो मोनदों नाथाय दिनै मोनाबिलिनि समाव जों नायगोन बाइबेला जोंखौ मा फोरोंदों मिया बेलासिनिफ्राय जों नायगासिनो दङ 666 बबे समाव जागोन जों बेखौ स्राहै बुंनाय जादों मण्डलिया रेपसार जाग्रोनायनि उनावसो 7 बोसोर महाक्लेशा जागोन मण्डलिया लांखो जानायनि उनाव मोननै खामानिया जागोन बुहुमाव 7 बोसोर महाक्लेशा जागोन आरो जों मण्डलिया लांखो जानायफ्रा जोंनो मुकुट होनो थाखाय जिसुआ जोंनो बान्थाखौ होगोन आरो जोङो मिथिनो मोनदों फार्स्ट 3.5 बोसोरावहाय बे 666 बा माबा उदखारि सासन खालामनाया जानाय नङा होननानै जोङो दहाय गोबां बाइबेलनि सारिफोरखौ फरायै दानियेलनि बिजाब रेभेलेशननि बिजाब थिस्सलनिकेनि बिजाबफोरखौ फरायै जों नायदों जे प्रथम बोसोरावहाय सेकेन्ड बोसोराव थर्ड बोसोराव एन्टिख्राइस्टआ ख्रिस्ट बिरोधिया बियो उदखारि महरै बियो रायजो सासन खालामनाय नङानो मुलुगनि गासैबो मानसि दिनै जोंनि पृथिबियाव 195 देशफोर दङ गथै देशनि मानसिफ्रानो बिसोरखौ हामजानाय बायदि शान्तिनि रादायखौ खागोन आरो बिसोरनि लक्ष्यआ बे एन्टिख्राइस्टनि लक्ष्यआ जाहाथे गावखौ खुलुमनो मानसिफ्रा बेखौ सेवा खालामो बेखौ हास्थायनायखाय बे मोजां खामानिखौ बियो मावनानै दिन्थिदों एबा दिन्थिगोन दा बेखायनो जोङो बुंदोंमोन जे 666 नि जि बिसय बे बिसयआ दिनै जानाय बे नङा नाथाय आं मोनसे बिसयखौ बुंदोंमोन दिनैनि टेक्न'लजिकेल एडभान्समेन्ट जि बिसयफोरखौ जोङो नुयो दिनै इलेक्ट्रनिक डिजिटेल मिडिया जाबाय बे डेभेलप जाबोगासिनो दङ गमामायै बेफोर गासैबो निश्चय बै समाव बाहायजानो निश्चय सहज जागोन बे गासैखौबो निश्चय बै समाव बिसोरो इमप्लिमेन्ट खालामनोबो हागौ एबा खालामालासिनो गुबुन महरैबो बिसोरो खामानिखौ मावनो हागौ बेखौ दिनै जों बुंनो हानाय नङा मानोना बे बिसयफोरखौ बाहायनायनि सिगां 7 बोसोर महाक्लेशआबो 3.5 बोसोर बाहागो दङ जाय बाहागोआव गोबां प्रिपेरेसन खालामनायनि समायखौ एन्टिख्राइस्टआ एबा बे ख्रिस्ट बिरोधिफ्रा बिसोरो सम मोनगोन दा जोङो दानिया नायदोनि what is 666 बे 666 आलाय मा रेभेलेशननि 13 जेब्ला जों नायो जों नुनो मोनो जे बियो जुनारनि मुं द बीस्ट जुनारनि मुं होननानै बाइबेला जोंनो खोन्थादों आरो जोङो रिसेन्टलि दहाय दा फरायबाय जोङो रेभेलेशननि 13 18 बेखौ मिथिनो गियान नांगौ साननो गोरोंफ्रा बे जुनारनि अनजिमाखौ दिहुनथों बे अनजिमायानो 666 बे जाबाय जुनारनि अनजिमा 66 बियो मोनसे नाम्बार होननानै बेवहाय बुंदों आरो एबा बे जुनारनि मुङा जाबाय 7 खर' आरो 10 गं जायहा सागरनिफ्राय ओंखारबोगोन रेभेलेशन 13 अध्याय 1 17 18 जेब्ला जों नायगोन बेखौ 7 खर' 10 गंजों रुजुनानै बे जुनारनि नाम्बारखौ फोरोंनो नाबायदों माखासे बाइबेल पण्डितफ्रा बुंदों
बे जुनारा वर्ल्ड वाइड पलिटिकल सिस्टेमखौ बुजायदों होननानै बे जुनारा वर्ल्ड वाइड पलिटिकल मोनसे सिस्टेम जाय सिस्टेमनि गेजेरजों आङो दहाय मोनसे खोथाखौ बुंनाय जादोंमोन बे वर्ल्ड वाइड पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों बिसोरो प्रथमाव बुहुमनाङै मोनसे जोंनि इक'नमिखौ रिस्ट्राक्चार बिसोरो खालामनो हागौ मानोना लक्ष्यआ बेनो जाबाय मुलुगनाङै मोनसेल' कारेन्सि जानाय बेखौ बिसोरो हास्थायगोन मोनसेल' गभर्नमेन्ट बिसोरो हास्थायगोन मोनसेल' धर्म मोनसेल' रिलिजन बेखायनो बिसोरो वर्ल्डनि इक'नमिखौ स्ट्राक्चार खालामनांगौब्ला डिजिटेल मिडिया बिसोरनो नांगोन मानोना चाइनायाव जि फैसाखौ बाहायो जोंनि भारतआ बे फैसाखौ बाहाया आमेरिकायाव जि फैसाखौ बाहायो भारतआव जों बे फैसाखौ बाहाया बांलादेशआव जि फैसाखौ बाहायो इन्डियायाव जों बे फैसाखौ बाहाया गुबुन गुबुन देशआ गुबुन गुबुन फैसा दङ बेखायनो बिसोरो वर्ल्ड इक'नमिखौ रिस्ट्राक्चार खालामनो गोनां जागोन गावसोरनि आखाइ मुथियाव लाबोनो थाखाय दा बेखायनो माखासे बाइबेल पण्डितफ्रा बुंदों बियो बे जुनारा वर्ल्ड पलिटिकल सिस्टेमखौ बुजायदों जायहा गासै हारि गासै माहारि राव रायग्रा आरो हादोरफोरखौ सासन खालामगोन रेभेलेशननि 13:7 जेब्ला जों नायगोन जों नुनो मोनगोन one government one religion one currency जायनि गेजेरजों बिसोरो बे मुलुगखौ सासन खालामगोन दानि जोङो एसे गोथौआव थांनि बे 66 नाम्बारखौ बुजिनो थाखाय आं सानो 7था खर' आरो 10था गं बे बिषयखौ एसे बुजिनायाबो गाहाम नुजाहोजानायनि 13:12 17:12 लिरनाय जि बिषय नुजाहोजानाय 13:1 जेब्ला जोङो नायो जोङोबो नुनो मोनो 13:1 बिनि उनाव आङो मासे जुनारखौ लैथोनिफ्राय ओंखारबोनाय नुबाय बे जुनारहा गंजि गं आरो मोनस्नि खर'फोर दङ गंफ्रोमबो गंनि बिजौआव खोरथि आरो मोनफ्रोमबो खर'आव इसोरखौ निन्दिनाय मुं लिरनाय दङ बे जुनारहा 7था खर' दङ जाय जुनारनि मुंखौ 666 होननानै बे नाम्बारखौ बुजायनाय जादों दा जोङो बेनि इन्टारप्रिटेशनखौ जेब्ला जोङो नायो नुजाहोजानाय 17:9 आरो 10 जेब्ला जोङो नायो जों नुनो मोनो जे बे 7 हेड्स 7था खर' खौ बुजायनाय जादों जाबाय 7 किं 7था राजाफोर एबा 7 जन राजाफोर आरो 7 हेड्स खौ रेभेलेशन 13:1 नि मथेब्ला जों बुजिनो हायो जाबाय इट रिप्रेजेन्ट 7 गभर्नमेन्ट 7था रायजोफोर एबा सरकार रायजो सासन खालामनायखौ बुजिनाय जायो बाइबेल पण्डितफ्रा बुंदों ज'ननि समाव बै समाव पृथ्वीयाव बयनिख्रुइबो लिडिं कान्ट्रिफ्रा बे देशफ्रामोननो इजिप्ट आसिरिया बाबिलन मेडो पार्सिया ग्रीस रम आरो एंग्ल' आमेरिका बे देशफ्रा बै समाव एखेबारे लिडिं मोनसे देशफोरमोननो नुजाहोजानायनि 17:10 जेब्ला जों फैयो बेयाव बेबायदि लिरनाय दं बे राजाफोरनि मादाव साबाया सिगांनो गोग्लैबाय बाइबेला बुंदों साबाया गोग्लैबायनो सासेया सासन खालामगासिनो दङ आरो गुबुन सासेया दाबो फैथ'वाखै बाइबेल पण्डितफ्रा बुंनो हमदों बे साबाया गोग्लैबाय होननाय मोनबा देशखौ बुजायनाया मोनबा गाहाय देशफोर जायफ्रा दिनै बेबायदि वर्ल्ड पावरफुल देश नंलिया इजिप्ट आसिरिया नेनबी बाबिलन मेडो पार्सिया बिसोरो गोग्लैबाय होननानैहाय बाइबेल पण्डितफ्रा बुंदों बे देशफ्रा गैलिया किन्तु जेब्ला ज'नआ बेखौ लिरदोंमोन बे समाव रम रायजोआ
सासन खालामगासिनो दङमोननो जेब्ला ज'ना बे बिजाबखौ लिरदों नुदों बे समाव रमआ मोनसे लिडिं मोनसे देश हिसाबै सासन खालामगासिनो दंमोन आरो बेनि उनाव बुंदों गुबुन सासेया दाबो फैथ'वाखै बियो सोर जागोन जों बेखौ रावबो बुंनो हानाय नङा बाइबेला बुंदों गुबुन सासेया दाबो फैथ'वाखै बियो फैगोन आरो जेब्ला बियो फैगोन माबायदि रायजो सासन खालामगोन जोङो दहाय सानजौफुआव नायनाय जाबाय जे सिगांनि 3.5 बोसोराव बियो शान्ति भाबै रायजो सासन खालामगोन आरो बे गुथै पृथ्वीखौनो गावनि आखाइ मुथियाव बियो दोनगोन बियो बेबायदि जानाय नङा बबेबा देशआव जापाना आमेरिकाया अस्ट्रेलिया लोगो नांनानै भारतना थांनाय नङा बेबायदि नङा पृथ्वीनि 195 देशफोर दङ गासैबो मोनसे जानानै बिनि रायजो सासननि सिङाव थागोन दिनै जोंनि पृथ्वीयाव दा प्रेजेन्टआव वर्ल्ड भेट' पावार सुपार पावार देशफोरा जाबाय USA UK एबा इउनाइटेड किंडम रासिया फ्रान्स चाइना बेफोरो दा जोंनि प्रेजेन्टआव 195 देशफोरनि गेजेराव बे देशफ्रा लिडिं मोनसे देश वर्ल्ड पावरफुल मोनसे देश आन्थाय बै समावहाय सोर देशा एबा सोर राजाया फैनानै सासन खालामगोन जों बेखौहाय बुंनाया थिग जानाय नङा जाय बिसयखौ बाइबेला जोंनो खोन्थायाखै बेखौ जोङो बुंलाबायनाया आं सान्दों बेयो गोरोन्थि जागोन मानोना नुजाजानायनि बिसयफ्रा कमप्लिटलि जोङो बेखौहाय बुजिजोबनो जोबोद कठिन आरो जि बिसयखौ जोङो बुजिनो हाया बे बिसयखौ जों इसोरनो जों दोननो नांगौ जिखौ जों बुजिनो हायो बेखौ बुजिनानै जों आवगायनो गोनां आरो जेब्ला जोङो नुजाजानायनि 17-12 नायो जों बेवहाय 10टा गं थानाय बिसयखौ जों मोननो हायो नों नुनाय 20 गङा जाबाय साजि राजाफोर 10 हर्न्स जाय 10टा गंफोरखौ नुदों बे 10टा राजाफोरनो बिसोरो दाबो रायजो खुंफेराखै नाथाय राजाफोर जानानै बे जुनारजों लोगोसे मुगासेनि थाखाय रायजो खुंनो एक्टेर होजादों दसे समनि थाखाय बे राजाजों बिसोरो लोगो नांनानै रायजो सासन खालामगोन होनना बाइबेला बुंदों आरो 13 पदआव जेब्ला जों नायो जों नुनो मोनो जे बे साजि राजाफोरनि थांखिया बे मोनसेयानो मोनो बिसोर गासैबो मोनसे थांखिनि थाखाय लोगो नांनानै देशखौ बिसोरो सासन खालामगोन दानिया जों दहाय रायलायनाय पइन्टआव जों फैफिन दिनि बे 666थियालाय माब्ला जागोन आङो बेखौ रिपिटेडलि बुंबाय थादों खारना बेनो जाबाय जोंनि गेजेराव कनफ्यूज जाबाय थायो अनुग्रहनि मुगायाव जों खामिनाय मानसिफ्रानो बै 7 बोसोर महाक्लेशनि आधा बाहागोआव जागोनखौ जों रायलायबाय थायो जोङो दिनै बे अनुग्रहनि मुगायाव दङ आं दहायबो बे खोथाखौ बुंदोंमोन जोंनि बासायजानाया इसोरनि ओरैनो होनाय दानसो इफिसियानि 2:8 जेब्ला जों नायो जों बेयाव मोननो हायो जों जे ख्रिस्टियान जादों जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै आजावनो मोनदों बेयो जोंनि मोजांनि थाखाय नङा आन्थाय जिसु ख्रिस्टआ जोंखौ ओरैनो अननानै गावनि फिसा खालामनायखायसो जोङो बिनि फिसाफोर जानो हादों आरो आं दहाय मोनसे खोथाखौ बुंदोंमोन जोङो बेबायदि गामि ओनसोलाव थानायखाय जोंखौ मानसिफ्रा सिनाया जानो हागौ मानसिफ्रा जोंखौ मान सन्मान होआ जानो हागौ जोंहा गुबुनफोरबायदि मोजां बेबायदि गिदिर न'फोर गैया जानो हागौ किन्तु जों जे इसोरनि फिसा जानो मोनबाय बे बेसेबां गेदेर खोथा जों जे साधारन मानसिब्लाबो इसोरजों लाजाबाय दिनै जोंनि भारतआव 1.39 नियर एबाउट 140 कोटि जोंनि भारतआव मानसि दङ एसे गोबां मानसिफोरनि गेजेराव जोंखौ जे जिसु ख्रिस्टआ गावनि खालामबाय
जिसु ख्रिस्टआ बेखायनो बुंदों नोंसोर आंखौ सायख'वाखै आंसो नोंसोरखौ सायख'नानै आंनि खालामदों आङो नोंसोरखौ सायख'नानै नागिरनानै लाबोदों नोंसोर आंखौ नागिरनानै मोनाखै जिसुआ बेबायदि बुंदों जिसु ख्रिस्टजों लाजानाय जिसु ख्रिस्टजों सायख'जानाय बेयो साधारन खोथा नङा आरो बे मावनाया जों फर जातिनि थाखाय बे अनुग्रहनि मुगायाव जागोन दहाय सानजौफुनि समाव जों बेखौ रायलायनाय जादोंमोन जे 7 बोसोर महाक्लेशआव इसोरनि नोजोरा बांसिनै इजराइल हारिफोरनि सायाव थांफिनगोन जेरैबायदि पुराना रदायाव इसोरनि नोजोरा इसोरनि रैखाथिया इसोरनि दैदेननाया इजराइल हारिफोरनि सायाव दङमोन बेबायदिनो 7 बोसोर महाक्लेशनि समाव जेब्ला पवित्र आत्माखौ लांखोनाय जागोन मण्डलीखौ लांखोनाय जागोन बे समाव पुराना रदायाव जेरैबायदि इसोरनि मावनायामोन बेबायदिनो जाफिनगोन आरो बे समाव इजराइल हारिफोरनि मेगना गेवगोन होननानै जों नायदोंमोन बाइबेलाव जों फरायनानै दहाय नायदोंमोन जे 1,44,000खौहाय इसोरा बिसोरखौ महर बुनानै दोनदों जे 7 बोसोर महाक्लेशआव बिसोरो गोसो सोलायगोन बिनिख्रुइबो बांसिन सोलायनो हागौ नाथाय बे समाव थालांनाय लेफ्ट बिहाइन्ड मानसिफोर थालांनाय मानसिफोर हमनानै लादो जोंनि बे पेन्डेलाव 100 जन मानसि दङ बा 200 जन मानसि दङ बिनि गेजेराव 10 जना थालाङोब्ला बे 10 जन थालांनाय मानसिफ्रा बै 7 बोसोर महाक्लेशआव गोसो सोलायनांगौआ अति गोब्राब जागोन मानोना पवित्र आत्मानि मावनाया दिनैनि दिनाव बे अनुग्रहनि मुगायाव मण्डलीनि मुगायाव मावनाय बायदि जानाय नङा बिनि थाखायनो दिनैनि समा जोंनि लागै गाहाम सम आरो जिसु ख्रिस्टआ जोंनो फोरोंलांनाय जि बिसय बे 7 बोसोर महाक्लेशआ सेकेन्ड 3.5 बोसोर बाहागोनि 666 7 बोसोर महाक्लेशनि सेकेन्ड बाहागोआवसो जागोन बेखौ गले गले बुंनाय जादों आं बेजों मा बुंनो नागिरदों दिनैनि नैबे मण्डलीनि मुगायाव खामायनाय मानसिया बै 7 बोसोरनि आधा बाहागोआव जाहैगोनखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैया आं बेखौ बारे बारे बुंदों जोंनि सिन्था खालामनांगौआ जोंनि गिनांगौआ दिनै हरनि समाव थैनानै थाङोब्ला नोंनि जिबना बहा थांगोन दिनै हरनि समाव जिसु ख्रिस्ट फैयोब्ला जों जिसु ख्रिस्टजों लोगोसे थांफानो हागोन ना हाया मानोना जाकबआ बुंदों जोंनि जिबना खफ' बायदिल' दानो दं दानो गैया उन्दैयावबो थैयो देरनानैबो थैयो बोरायनानैबो थैयो मानसिनि थैनायनि जेबो सिमना गैया बाथ्राया बेल' नोंथाङा दिनै हराव थैयोब्ला नोंनि जिबना जेब्ला जिसु ख्रिस्टआ रेपचाराव फैगोन नोंथाङा हाखरनिफ्राय सिखांनानै थांनो हागोन ना हाया